खुलुमबाय लोगोफोर दिनैनि ब्लगा एसे आलादा ओमफ्राय दिनैहाय गुड फ्राइडे ना फेमिलि माने बिसियाबो थांगोन ज' थांफागोन दा नुजागोन ओइ थुफे ओरै फैलाय नामा खिन्थु बिराद मोजां नामखौ दोनदों आं थुमफे जिखियानो जादोला बे एसे बारा ससियेल मिडिया बा बिदि माबायाव ओंखारनो नागिरा ओंखारनोसैब्लाबो उसुबिदा नाङो बयबाबो गासैबो ओंखारनो बायो बा नुजानो बायो आरोखि थांनाय बोसोरावबा मोनसे बिदिनो भिडिअ लाबोदोंमोन जिसुआखौ माबोरै फोथैनाय जायो बा बुथारनाय जायो बा मानो बेफोरबायदि आं फादारनावबो सोंनाय जादोंमोन बे दिनखौ बा बे सानखौ मानो थाखाय फालिनाय जायो मेन चेनेलाव हगारनाय जादोंमोन जेखियानो जादोंला इसोरनि सोमोन्दै बा मानि थाखाय बेफोरबायदि फोथैयो बेखौ आं एसे नोंथांमोननो दाहाय इसेब्लाबो खोन्थागोन जायखिजाया ड्रामा खालामा नायनि थांग्रानि थ' बिदिब्ला जों थांबाय थानोसै रायजेनलांबाय आरोबाव खनसेबाव नै दिनै ओंखारलांफिनबावनोसै आंनिया बाइकआ मा अबस्था दं दिनै नै जोबदों सेना साला माराम खिफबजोब्बायमोन आयो सुनाया माथो सिङाव मा अबस्था जानानै दंलै हालादा गाज्रिथार माथो थाङि बेगम हनै थाबायबोदों लासिबावो नै देग्लाय बोसोरावबो थिग थांनाय बोसोराव जेरैबायदि ड्रामा सोलिदों देग्लायबो फिसाना ड्रामा सोलिगोन बेफोरबायदि थ' जों जायगासिम थांनि हमारे प्रति हमारा समय दे और हमारे अपराधों में क्षमा कर जैसे अपने प्रभुओं को क्षमा करते हैं और हमको परीक्षा में न डालना पिता और पुत्र और पवित्र आत्मा के बड़ाई हुए हे प्रभु हम पर दया विश्वासियों के आत्माएं परमेश्वर की दया से चैन में Wakoi, Ellen Baba Semai, Michael Sonotoma, Mara Juma, Mamate, Kasir Mara Kabra Proma, Aliadin and Juma, Desi, Maya, Aliato. Jeng nangko kulumo Kristo are nangko baknaye Bini lagai gapno हमबाय गावखौ नागार होनो थाखाय जेरुसालेमाव बेसे गेदेर आइखां बायखां जागोन बेखौ जिसुआ सिगांनो मिथिनानै बे हिनजावफोरखौ होनबाय ओ जेरुसालेमनि बिसा हिनजावफोर नोंसोर आंनि थाखाय दागाब बबेखानि गाव गावनि बिसा बिसौफोरनि थाखाय गाब जों बे समाव बे 90 जायगायावहाय दिनै जोङो बिसेसकरि जाय सुबुंफ्रा बे बुहुमाव गोबां रोखोमनि दिनै जानायजों लोंनायजों मावनाय दांनाय आरो साननाय हनाय आरो बायदि बायदि खामानिफोर मावनानै दिनै जिसुखौ आरो इसोरखौ दुखु होबाय दिनै बेबादिनो जायफ्रा गोजान जिसुनिफ्राय गोजान जानानै थाबाय दिनै बे गासै सुबुंफोरनि थाखाय जोङो दिनै बे 90 जायगायाव गथायनि आरो बिनि जाहाथे बिसोरनि जिउफ्रा जिसुनि थैनायनि सिखांफिननायजों बिसोरनि जिउफ्रा गोथां आरो बासायजानायखौ मोनफिननो हानाय बायदि दा जोङो अन्नानै आंनि उन बे बिनायखौ बुंदो अ जिसु गासैनो हामैनिख्रुइ पापखौनो मुगैनो जोंखौ फोरोंदो आरो बे गिथावथाव अरनिफ्राय जोंखौ सख'दो जेराव नोंखौ नागारग्राफ्रा थांनो गोनां परबनि बिनाय जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार जाय खालामनायफोरखौ जों नागार जेरै जोंबो जोंनि सोरगोफोरखौ नागारो दिनै अ जिसु जोंनि लाजिसिंसिं हाबाफोरनि थाखाय नों इनायनो लाजिनांबाय
जोंनो मोनसे गोदान गोसोखौ होदो जोंनि गासैनो साननायफोरखौ मोजां खालामदो आरो जोबनो गैयै सुखुखौ नोंनि मुवा गोथार माने जानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबायदिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै लानायाव दाला बबेखानि हामेनिफ्राय जोंखौ बोखा आमेन जोंनाबो दुखु जिसुआ क्रुसाव फैदों जों नोंखौ खुलुमो ख्रिस्ट' नोंखौ बाख्नायो मुगाथामसिम जिसुआ गावनि दोगथाब जानाय आखाइजों दिन्दां जायासै बियो गावखौ सिथारग्राफोरखौ निमाहा होआसै मोजां सिखावखौ नख्राङाव लांनो समाय लायासै आरो गोथार जहन्नो गावनि बिमाखौ गथायासै दानिया गासैबो जाजोब्बाय अब्ला जिसुआ खर' गंलायनानै जिउखौ बिफानो गथायासै Ekris amle sewam kana ale sarhawe mia jam dama sautu tele tertin goban chau kalia Jisui go enkan baria cela Joseph ar Nicodemus aya koram be khobor di kana ego hakit binti ego hakito kan kore ingat Amren hopona dulur yate in ho amren buti likan me ar in lagi ror sahab Erst 59 sudah lama erst 59 Archana over Archana over और तकलीफों को सह के उठाया इस पर भी दुनिया ने तुझको ना चाहा इस पर से प्यारा ऐसे प्यारा ऐसे प्यारा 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 ऐसे Ada zebra seni pada masa kami tinggal, orang